जों क'क्राझारनि दाउखि पार्क गौराङाव फैदों गाइसफोर ओमफ्राय जोङो ओरै माबा माबि गेलेहैनो नागिरदों जों दा थांगासिनो नोंथांमोना नायलांबाथाय आंनि भिडिअखौ ओमफ्राय ओरैजाय नै WW गेलेग्रा जाबाय विंआ जाबाय होननायाव थांनो नागिरदों आरो ना गाइसफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो ना ओमफ्राय जों मा गेलेगोन नोंथांमोना नायलांबाय थादो आरो ना आंनि भिडिअनि गेजेरजों ओमफ्राय जायफोरा आंनि आयना बर' इउटुब चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै होननानै साबस्क्राइब खालामदो आरो ना ओमफ्राय जोंहा ओरै दुद्रुग्रा ब्रुदनो गेलेगोनसै आरो जा नैबे गाखोनोसै नै जाबाय नैबे गाखोनोसै ओमफ्राय ओरै दुद्रुनोसै आरो ना ओमफ्राय नै आयौ नायनो दुद्रुलांबाय नै हाब दुद्रुलांसै नै ओरै दुद्रुनोसै नै वाव सेस दाना ओरै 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 आप डाउन जायो आरो ना बेहा मानसि सानै नांगौ नै बेबो बे गोजौसिन आरो ना स्लाइडारा माने दुद्रुग्राया दायो आं बे गाखोबावनोसै बिदिनो नानि दे गाखोग्रोदो नोङो नै नानि गाखोबाय दायो नानि दुद्रुनायखौ नायदो नै दे दुद्रुबोद' र' आंबो या आंबो गाखोबाय आरो ना नै आंबो दुद्रुनोसै वाव दाम्ब होनबाय आरो ना नायसबाय ओमफ्राय नैबे गराय दंबावो नै गराय होनसै नै गराय दाबो होनसै ब्रुन आयौ बिगुरा मोजांबो लाखिनो हाया मोजां ला आयौ गरायानो मोजां लानो हाया सोबागाना नोंखौ ओंखार आं गरायखौ सोबानि मानो लानो हाया नोङो नै मानो लानो हाया नों आंखौ थादो गाखोला आं नोंखौ मोजां मोनदों ना गराय ना आवबाबो होनलाय आव ना गराय नङा बे गरायसो ना थ' बैयाव थांसैलाय ओमफ्राय हिङा जाबाव गेलेनोसैलाय ओमफ्राय नै नानिजों आंजों गेलेहैनोसै जाबा गेलेनोसै मोजां ना नानि देलाय खरा खारबावलाय नै ओरै बाबुमोनाबो गेलेफैदों खंखायाव गेलेनो थांसै थ' मा बुस्थु बियो एलिफेन्ट वाव नै एलिफेन्ट ना एलिफेन्ट माबायदि गाखोनो मोजां ना एलिफेन्ट आंबो गाखोगोन एलिफेन्ट आयौ होद आया मारै जाखो हनै माथो बेलथाय नागिरबाय थायो हनै आया हनै अरे माथो नांथायोसो बोरै जाखो नै आं हिङा जाबाव गेलेदों आया हनै मारै जाबाय थायो हनै आया हनै जायालै गुग्ल' आन'नै हिङा जाबाव नै इलिफेन्ट हनै माथो जाया इलिफेन्टआ हनै जायालै गासिबो नै इलिफेन्टआनो माबा लाखिनो हाया आंखौ एफा गिदिरानो बिदिसो गेलेयो गिदिंला ओमफ्राय र' आं फिदिंनि नै बरिया मोजां ना बि ओमफ्राय आंबो गाखोनोसै आरो ना आयौ हनै गाखोरासै खर' गिदिंजोब्बाय माथो हमथादो जाबाय हमथादो र' गाखोनोसै दे नैबार गाखोबाय नै गराय फिसायाव गराय ना बे गराय नै नै बेबो गाखोबाय नै गराय टिटिट आथिंजों फिदिंनांगौ लागाव गिदिंजोब्बाय बे माबे आप डाउन दे आप डाउन हिङा जाफाव बे माबे आप डाउन ना बेयो आप डाउन अजन माबे औ
बे गाखोमोनसैना बे गाखोनायबाय नै ओमफ्राय नै मेरला दङ ओमफ्राय सारि सारि दं ओमफ्राय नै बेयो नै गयरि गयरासो नै बिहा नै बेना एबारना दे नानि दुद्रुबो दं आयौ गिदा गिदिसो दे गाखोबावदो गाखोबावदो आंबो गाखोनोसै नै आंबो गाखोनोसै बे गयरायावनो नै आयौ नै जाबाय दुद्रु रोङा आङो गयरायाव केमेराजों दे आं दुद्रुनि बोरै जायोथाय नै आं दुद्रु रोंनो रोङाथाय उनाय वा माने उन्दैफोरासो जायोना गिदिरफ्रा जायाना थाबथाय एसे गाखोनोसै दे गाखोनो गाखोनाया ना गाखोनाया फैदो ओंखारदो दे ओच्छा ओंखारनोसै बिदि बारनोबाय नै मालाय आजायासो जा बुरजा माबानो हायो गोजान थांहोनो हायो नानियाबो गेलेदों नानियाबो नै हिङा जाफा गेलेदों नावलाय नानियासो बांसिन हाबावो माथो बोलो हो नानियाबो नै जा मोजां गोसो होना गेलेदों मालाय थांगौ दे दुद्रुदो बिबिब होनदो आंना बैयाव दुद्रुनाया हाब्रु नागिरबाय खिबा हेल' गेलेबावसै फैदो नोंथांमोनाबो गेलेनोबा नालाय दुद्रुनायाव अबस्थाया माबायदि जाजोबखो हायावनो जदामले फैजोबदों नुदों हायावनो जदामले फैजोबदों नायजाला मैला नायजोब्बाय नै नालाय केमेरा खेबलाय नै नायजाला नै बे खेबलाय मैला जाजोब्बायना मैला मोनबाखै नुदोंना ओमफ्राय बिराद गोलोमसिजोब्बाय आरोना एकदम दुद्रुयैनो गोलोमजोब्बाय नायनाबो दवा ओमफ्राय नानिया गेलेबावनो नानि बे गेलेबावसै आया वा माथो ताल नांथायसो नागिरो आंनालाय आथिङा बेलेन्स जाया जायालै बेलेन्स जानो नागिरा आयौ हनै आदै गुसु सम दं माथो नोंनिया जाफाव ओमफ्राय आं दा मोनथामसो खेला गेलेखांबाय आरोना ओरैजाय हेंगा जाफाव बायदिसिना स्लाइडार माबा गेलेखांबाय आरोना ओमफ्राय ओरै गौरांनि भिउसफोरखौ नायदो आरोना एसे ओमफ्राय ओरै खाथियाव नै फुख्रि दं आरोना फुख्रि दं नै फुख्रिया बेसेबांबा गिदिर गोलाव आरोना बेनिफ्राय ओरै आरोना एकदमबारे बैसिमखा आरो थमब्लेटनो बिराद गिदिर गोलाव आरोना फुख्रिया ओमफ्राय ओरैजाय सोरगिदिं अल राउन्ड माबा लामा दंजोबो ओमफ्राय बिफां सारि सारि जिरायग्रा दंजोबो आरोना जि बिलाइलाय नैबेबो बिसोरबो दं आरोना ओमफ्राय ओरैजाय दंजोबो सारि सारि जेरैथिंबो जिरायग्रा दं आरोना ओरैजायबो ओमफ्राय आंना केमेराया बारा मोजां नङा आरोना कुवालिटिया बेनिखायनो बारा मोजां नुवाखिसै बिदिनोमोन आरोना गौरांनि भिउसफोरा ओमफ्राय बैयाव लन्स दंमोन आरोना दायो लन्सआ थिखोनासो दंजोबो बोरियाव नैबे लन्स दंमोन आरोना नै बे लन्स दंमोन आथिंजों गाग्रा आरोना नै मालाय हिङा जाफाव गेलेग्राफ्रा गेलेगासिनो सानडे सेटारडेआव जायो आरोना ओमफ्राय जों दा थांफिननो ओंखारबाय आरोना ओमफ्राय जायगायाथ' बेरायबावनांगौ बिराद दंमोन आरोना ओमफ्राय आं दा बेरायजोबासै ओमफ्राय माखासे गेलेनांगौखौ गेलेबाय आरोना आरो ओरैजाय नै बायद'मोना मालाय एसे फटक लागासिनो नै बेहायबो नै फटक लादों आरो
बेयो जाबाय नै फट'शुटनि थाखाय आरोना बियो नै बिदि बानायना दोननाय जादों नै ग्रिन ग्रासनि आरोना प्लास्टिकनि ग्रिन ग्रास बियो ओमफ्राय दायो बिराद मोजां बानायना दोनो नै बिराद मोजांखा ओमफ्राय जायफोरा बे गौरांनि डक्स पार्कआव फैयो हनै खांग्रा लागोन नामा गौरांनि डक्स पार्कआव फैयो ओमफ्राय बिदि मोनगोन आरोना नै बिराद मोजां प्लास्टिकनि ग्रिन ग्रास साजायना दोनो बे फट'शुटनि थाखाय दा थांनोसै गाइसफोर जोङो बिदाय लासिगोन आरोना फट' गलायलायबाय आरोना रायलायनाया गाइसफोर ओमफ्राय टाटा गौरां टाटा डक्स पार्क होनसिगोन आरोना आङो ओमफ्राय ओरैजाय नै गौरांनि ओरै सिंथिंनि बिथोराव नै टेंक्स दङ आरोना बेबादि भिउसा ओमफ्राय नै फुख्रिखौ नायदो ओरैजाय एसे नायबावदो ओरै अलराउन्ड नायफिनबावदो खनसेबाव ओमफ्राय नै मालाय फट'शुट लादों सोरबा सोरबा ओमफ्राय ओरै नै नायफिनबावदो आरोना गौरांनि भिउसफोरखौ एकदम लाबाबो लाजोबनो हाया आरोना केमेराया बिराद मोजां भिउसानो नायबाबो नायख'नो हाया आरोना बिराद समायना रमायना एकदमबारे ओमफ्राय ओरैजाय नै फुल बिबार दङ नै फुल बिबार बिराद साइज ओरैबो फुल बिबार नै फुल बिबार देबदारु बिफां सारि सारि बेसे मोजां गौरांनि बिबार बारि स' दायो जोङो थांसिगोन आरोना थ' थांसै जोंहा थ' थांसै बाय बाय होनसिगोन आरोना बिराद मोजां जायफोरा बेरायनो गोसो बेरायफैनो हागोन ओमफ्राय गेट एन्ट्रिनि थाखाय 20 रुपिस लानाय जायो आरोना ओमफ्राय 20 रुपिस लानानै हाबबानो जाबाय आरोना ओमफ्राय मेरला मोजां मोजां भिउस दंबावो आरोना ओमफ्राय नै ओमफ्राय दायो थांनाय जासिगोन आरोना बाय बाय होनसै ओमफ्राय ओरै नै गौरांनि गेटनि दरखङाव बिबार फुल साजायना दोननाय जादों आरोना नै बेबायदि नैबे जाहैबाय गेट काउन्टार आरोना टिकेट काउन्टार बियो ओमफ्राय बेहाय आंहा साथा दोननाय जादों आरोना साथाखौ लांनोसै बोरो साथिया ओमफ्राय गेटनि मोखाङाव माबादि नै नायदो गेटनि मोखाङाव नै बिदि आरोना नै गेटनि मोखाङाव नै दाउखि ब्रह्म गौरां पार्क सान्दामारि क'क्राझार आरोना बिदि नैबे जाहैबाय टिकेट काउन्टार स' लोगोफोर जों दा थांनोसै टट' गारिजों फैदों नालाय जों टट' गारिसिम थांसै क'क्राझारसिम क'क्राझारनिफ्राय जों आरो अट' गाखोनाय न'आव थांसै आरो टाटा बाय बाय